बड'फाया गेरेमसा हारि थानायनि बाथ्रा बुंदों आरो बे बड'लेण्डआनो बर' हारिनि भेटि। बेयाव राजखान्थि जानाङा, राजखान्थि गेलेनाङा आरो राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना एबसुखौ आसि थुबाय थानाया बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव, लाजिनांथाव आरो जोङो बेखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। आरो बिथांमोना बेफोर खोथाफोरखौ, बेफोर नाटक आरो बेफोर लेथ्रा राजनितिफोरखौ दावराव देख्रेब बिथांमोना खालामबाय थानाया हारिनि थाखाय, हारिनि अस्तित्व, बड'फानि जे मान मर्जादा, बड'फानि जे थामोन्था रैखाथिखौ जेब्लाबो आघात होयो आरो बे आघात होनायखौ जों मालाबाबो लुबैया, हास्थाया। आं बेखौ स्पस्त बुंबाय। आंनियाव नैबे एबसुनि लाइजाम जिखौ मैया भाइरेल खालामदों बेबो दङ। बे 2006, 19-3-2006, बेयाव रिजलिउसन 1, रिजलिउसन 2 आरो 8 जुलाइ 2016 बेयाव केरल नार्जारि रिटायार्ड एसिएस अफिसारा भारत सरकारनो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स डाइरेक्टरनो लाइजाम लिरनाय आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स सास्त्रि भवन सेक्रेटारिनो लाइजाम लिरनाय regarding granting of ST status to the Adivasi and Koch Rajbongshi communities of Assam बिदि होननानै बेयाव लिरदों जे बेखौ बिटिसि बै समनि 2016आव जायफोरा सरकाराव दङमोन, बे काउन्सिलनिफ्राय भारत सरकारनि nodal department Ministry of Home Affairs बिनि डाइरेक्टर आरो भारत सरकारनि आरो एनादार मोनसे हम माने nodal department Ministry of Tribal Affairs बिनि सेक्रेटारिनो माने आदिबासि आरो कच राजबंसिनि एसटि होनांगौ, जिहेथु सिक्स कमिउनिटियाबो बेयाव इनक्लुड आहम, मरान, मटक आरो चुटिया आरो बिटिआरआव बड'लेण्डआव आहम नङा, कच राजबंसि आरो आदिबासिया जिहेथु दङ। आरो बेयाव मोनसे इस्ताहारनि खोथाबो आङो मैया नुदों। बे ससियेल मिडियाआव भाइरेल जानाय, बेखौ आङो प्रिन्ट आउट खालामना लाबोआखै, जिखौ नुदों आं बेखौसो बुंदों। नैबे 2016आव जिखौ माने भारत सरकारनो बिटिसि सरकारनिफ्राय अफिसियेल लेटार हरदों आरो बेबो बिटिसि काउन्सिलाव प्रस्ताब लानानै हरनाय अफिसियेल लेटार, जोंनि मिथिनायाव बियो अफिसियेल आरो बेयो लिगेल माने भेरिफाइड। आरो नैबे जाबाय मोनसे कमिटमेन्ट इस्ताहार। इस्ताहारखौ बयबो खोथा बाथ्राफोरखौ लिरनो हायो। आरो बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 2006नि, दिनैनिफ्राय फ्राय 20 बोसोरनि सिगांनि। दा बेयाव बेखौ लानानै दिनै माने हाब्रु सारलायनाय, बेजों बे दान्थे बिदान्थे खालामलायनाय थासारिखौ जों नुदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि स्थितिया स्पस्त। मोनद' हारिया एडभान्स कमिउनिटि, बिसोरनि पपुलेसना माने लार्जार। दिनै आसामाव 40निफ्राय 45 लाख 14था ट्राइबेल कमिउनिटि दङ आरो गोदानै जायफ्रा ट्राइबेल नागिरदों बिसोर जाबाय खमसे खम 1निफ्राय 1.5 कौटि। दा बेयाव 10% रिजार्भेसनाव जुदि माने 1.5 कौटि आरो 45 लाख जुदि 2 कौटियानो जुदि इनक्लुड जायोबा, बेनि जि अस्तित्व, एक्जिस्टिं ट्राइबेलनि अस्तित्वआ डाइलुट जागोन, जोङो स्मेश जालांगोन। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, Coordination Committee of Tribal Organisation of Assam, 14था tribal जनगस्थिनि 19था tribal organisation आरो ट्राइबेल संघ जों ज'है सिद्धान्त लाखानाय दङ जे खुनु बिनिमयाव, खुनु कारनाव थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै, थाखानाय एसटिनि रिजार्भेसनखौ, कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइटखौ डाइभार्ट खालामा, डाइलुट खालामनानै गोदानै जाहाथे एसटि होनाय जाया। बिथांमोना दिनै कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट बिदों, इक'नमिक माने एडभान्समेन्टनि बाथ्रा, साख्रि बाख्रिनि बाथ्रा। बिथांमोननो मा स्टेटास होयो, मा केटेगरि होयो, भारत सरकार, आसाम सरकारनि खोथा। खिन्थु थाखानाय ट्राइबेलफोरनि, एक्जिस्टिं ट्राइबेलनि खुनु खहा, खुनु क्षय खथि जायाबासिनो बिथांमोननो मा सलुसन होयो जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनखौ स्टेटास होनानै खहा खालामनायखौ जोङो गनाया। बे खोथाखौ सिसि टुवानि ट्राइबेल संघनि मजियाव सिद्धान्त लानाय दङ, भारत सरकारनिबो बुंनाय दङ। आरो मोनद' हारिनि जायफोर अर्गेनाइजेसन दङ बिथांमोनखौबो जोङो टाइम टु टाइम लोगो मोनोब्ला जोङो बुंदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 2006 सनाव बेयाव जि बुंदों, बे सिटुवेसना आलादामोन। बे सिटुवेसना जाहैबाय जे बिथांमोना बिटिसि एकर्ड जानायनि सिगां बड'लेण्ड आन्दलनाव कच राजबंसियाबो। बा आक्रासुआबो बा बिथांमोननि आफादफ्राबो मदद होदों, समर्थन होदों। बड'लेण्ड आलादा रायजोआव बड'फानिफ्राय लानानै 2003 एकर्डसिम। आरो बै समाव निरेन राय बिथांमोनानो नेतृत्व लादोंमोन, बिस्वजित रायमोना नेतृत्व लादोंमोन। आरो बेखायनो मोनसे बुजा बुजिनि आधाराव थाखानाय एसटिनि खहा जायाबासिनो कच राजबंसिया मा मर्जादा मोनो, बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया होननानैसो एबसुनि बे माने बुजा बुजि आक्रासु आरो एबसुनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि आरो बै समनि आक्रासुनि आफादगिरि बिस्वजित राय, बिनि गेजेराव मिउचुयेल मोनसे आन्डारस्टेन्डिं जादोंमोन जे बर' आरो कच राजबंसि जिहेतु इन्डिजिनियास, बिनि गेजेराव जाहाथे खुनु कनफ्लिक्ट जाया, जों कनफ्लिक्ट जानानै रायजो जानो नागिराखै, बेसो बिनि स्पिरिटमोन। आरो बे स्पिरिटआ स्पस्त'। खिन्थु नैबे 2016आव बिटिसि काउन्सिला, सरकारा जिखौ लिरनानै हरबाय, बे एसे साननो गोनां आरो गिनो गोनांबो। खारन सरकार मोनसेया, जेरै दा आसाम सरकारा बै समाव तरुन गगैनि समाव लिरनानै हरदों जे माने ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट हिसाबै आसाम सरकारा एनअसि हरदों, थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो भारत सरकारा मोनद' हारिनो माने मर्जादा होनांगौ होननानै लिरनानै हरदों, थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो। दा आथिखालनि गिबि मन्थ्रिया बुंबाय थादों जे थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो एसटि होनाया सम्भब नङा, बेखायनो ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ नभेम्बराव फैगोन आरो बिनि उनाव एसेमब्लियाव पास खालामनानै दिल्लीयाव हरगोन होननानै। दा बेफोर खोथाफोरा माने कन्ट्राडिक्टरि। बेखायनो बिटिसि काउन्सिला थांनाय 2016आव जि लेटारखौ भारत सरकारनो हरदों, सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे बिटिसिया माने दावराव देख्रेब बिथाङाबो बुंदों, बिटिसिया लिरना हरबानो जाया, क्राइटेरिया नांगोन, माबा नांगोन, क्राइटेरिया नांगौ। बेखौ आरजिआया मिथिगोन, हम मिनिस्ट्रिया मिथिगोन, ओरै नोङो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिया मिथिगोन, जों बयबो मिथिगौ क्राइटेरिया नांगौ। खिन्थु नोङो गावखौनो आत्मसन्थुस्थ' लानायनि बाथ्रा गैया। जों खुनु हारिनि बिरुद्धि नङा, खुनु हारिखौ जों हिंसा खालाया। कच राजबंसि आदिबासिजों जोंहा खुनु कनफ्लिक्ट बिरुद्धि गैया। थांनाय समाव जि जालांबाय जालांबाय, बिथांमोनाबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों, जोंबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों। खिन्थु मोनसे सरकारा, मोनसे काउन्सिला, जाय सरकारानोखि बड'लेण्ड दाबिनानै बिटिसि मोनबाय, बिटिआर मोनबाय, मोनसे समाव बिएसि एकर्ड जाबाय, दा बेयाव बिथांमोना अफिसियेल लेटार हरनायासो साननो गोनां जादों। दा बिदि खेंफोरथिखौ बिथांमोना होगोन, जाय सरकार सालायदोंमोन बै समाव, जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया। दा बेखायनो बेफोरखौ लानानै हारियाव कनफ्लिक्ट जानाङा। हारिनि अस्तित्व, थामोनथा, रैखाथि जिखौ बड'फाया लुबैदों, बड'फाया गेरेमसा हारि थानायनि बाथ्रा बुंदों आरो बे बड'लेण्डआनो बर' हारिनि भेटि। बे भेटिखौ जोङो सोरबा माने बांलादेशिनो, जों सोरबा माने नोङो इलिगेल एनक्रसारनो, जों सोरबा गुबुन हारिनो जुदि जोंनि अधिकारखौ डाइलुट खालामनानै, जोंनि अधिकारखौ जोङो खर्ब खालामनानै जुदि अधिकार होनो नागिरोब्ला, बिनि थामोनथा रैखाथिया मा जागोन? दा बेयाव राजखान्थि जानाङा, राजखान्थि गेलेनाङा। आरो राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना एबसुखौ आसि थुबाय थानाया, बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव, लाजिनांथाव। आरो जोङो बेखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। आरो बिथांमोना बेफोर खोथाफोरखौ, बेफोर नाटक आरो बेफोर लेथ्रा राजनितिफोरखौ दावराव देख्रेब बिथांमोना खालामबाय थानाया हारिनि थाखाय, हारिनि अस्तित्व, बड'फानि जे मान मर्जादा, बड'फानि जे थामोनथा रैखाथिखौ जेब्लाबो आघात होयो। आरो बे आघात होनायखौ जों मालाबाबो लुबैया, हास्थाया। आं बेखौ स्पस्त' बुंबाय। गोजोन्थों।